रे बाबा उठा ले मेरे को नहीं रे इन दोनों को उठा ले रायजोफोर दिनै फिन खेबसेबाव फैलायबाय जोङो ससियेल मिडियानि माखासे दावराव दावसिखौ रायलायनो थाखाय जुरि बर' जायखौ बुङो जुरि अफिसियेल बिथांनि दावराव दावसिखौ नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा जाय जागासिनो सन्जिब बसुमतारीखौ लानानै स' जुरिया गावनि फेसबुक पेजाव माखासे भिडिअ फट' आरि आपल'ड खालामगासिनो सन्जिब बसुमतारीखौ लानानै बेखौ लानानै दिनै खोथाखौ रायलायनो जोङो जे सन्जिबा जुरिनि जुनथु आपल'ड खालामगासिनो बा जुरिया जाय भिडिअ फट' बाथ्रा लिरनानै फेसबुकाव आपल'ड खालामगासिनो बेखौ लानानैनो जोंनि सन्जिब बसुमतारी बिथाङा मोनसे खुद्रिनाय बा रिप्लाइ होदों स' दिनैनि भिडिअ नोंथांमोनो जे सन्जिबा गावनि भिडिअआव जे जुरिखौ मा रिप्लाइ होखो बेखौनो खिथानाय जागोन स' नोंथांमोना दायो बिना टाइम वेस्ट खालामासिनो सन्जिब बसुमतारीया जुरिखौ मा रिप्लाइ होखो बेखौ नायग्रो खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुत दावराव जागासिनो दङ जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुत बदनाम खालामदों जों सानैबो रिलेसनाव दङमोन किन्तु जेतिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभ'र्सबो जायाखै प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ राजा नामा इनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय रायजोफोर बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबाबो एक्सेप्ट खालामा कारन आं सासेल' फिसाला आं बिबायदि मिथिनानै आं माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर नंगौ रायजोफोर बिखौ आङो मोजां मोनदोंमोन आङो बिखौ हाबाबो लागोमोन किन्तु जेब्ला आङो मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आरो गथ' थानाय सिख्ला इनिफ्राय आङो साइड जाबाय लोगोफोर आं बिखौ बुजायदोंबो किन्तु बियो बुजियासै कारन आं बिखौ खोमसियाव लाखियाखै बिसो आंखौ खोमसियाव लाखिदो रायजोफोर बि आंखौ आंनि फट' भिडिअखौ लानानै बियो आंखौ प्रुफ खालामनो सानदों जे आं बिखौ गाज्रि खालामदों आं बिनि केरियारखौ आं गाज्रि खालामदों बिनि माने लाइफखौ आं धंख खालामदों आसलते बाथ्राया बिदि नङा आं जुरिजों रिलेसनाव आं दङमोन किन्तु जुरिजों आङो रिलेसनाव 100% दङमोन किन्तु आङो जुरिखौ मालाबाबो आं सानाखैमोन जे बियो हाबा जानाय आरो बिनिया गथ' दङ आङो जुरिखौ थोयोमोन आङो जुरिखौ गोसो थोदोंमोन जोङो मोनसे एलबाम खालामनायाव लोगो मोनलायदोंमोन बियो मथा मथि 8-9 माहनि आगोलनि खोथा नंगौ आं बिखौ हाबा लानोबो आं सानदोंमोन किन्तु बियो अलरेडि हाबा जाखानाय सासे गथ'बो दङ आं बिसोरनि न'फोरखौ आं माबोरै आं सेफायनो आरो बिथिं आं जाबाय न'खरनि सासेल' फिसाला आं सासे बेचेलार आं सासे हाबा जायै आङो सासे सेंग्रा बियो आंखौ लानानै गेलेदोंमोन आंखौ लानानै गेलेदोंमोन मिसा बाथ्रा बुंनानै आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आगोलनि जितु रिलेसननि भिडिअ माखासे फट' माखासेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै आंखौ थारमाने गोरोन्थि होनना सानदों आंखौ थारमाने प्रमान खालामनो नायदों रायजोफोरनि सिगाङाव जे आंसो गोरोन्थि नङा बिदि नङा आसलते आरो रायजोफोर नोंसोर बिसार खालाम बि हाबा जानाय नंगौना नङा बिनि गथ' दंना गैया जुदि नंगौबा बिनिफ्राय नोंसोरो बिसार खालाम आं मालाबाबो आं मिसा बाथ्रा बुङाखै आंखौ दिनै जितु अपमान खालामबाय बिखौ इसोरा नायना दोङो आरो बियो सासे इमान मिसलिया सिख्ला आंखौ हाबा जायै सिख्ला होननानै आंनि गथ' गैया आं सासे बेबायदि होननानै आंखौ इउज खालामबाय बियो गान खालामबाय बियो गावखौनो प्रडिउसार होनना बुंदों बेनिफ्राय आंखौ नोंखौनो आं एक्टर होननानै लाबाय बिदि बेनिफ्राय बियो गावनि रुमाव आंखौ लिंहरो आं थाङा होनना बुंबाबो फैलाय डिसकास दङ माबा माबि बेनिफ्राय आङो बिखौ मालाबाबो सानखायाखैमोन जे बियो हाबा जानाय बा बिनिया गथ' दङ बिनिया आरो डिभ'र्सबो गैया जे डिभ'र्सबो लायाखै जेबो लायाखै बेफोरखौ मिथिनानै आं बिनिफ्रायनो आङो साइड जादों नाथाय रायजोफोर बेनिफ्राय 1.5 माह 2 माह जाबाय लासै रिलेसनखौ आं ब्रेकआप खालामबाय आं बिखौ ब्लक खालामबाय बेनिफ्राय खोथा गैया मा गैया समफोर आंनिया हाबा दायो ससियेल मिडियायाव बियो भाइरेल खालामनानै बियो आंनि हाबाखौबो सेफायनो लुगैदों रायजोफोर नोंसोर आंखौ बिसार खालाम आं मा खालामनाया उचित सासे हाबा जानाय सिख्ला सासे गथ' गोनां
सिख्ला बियो आंखौ खोमसियाव लाखिनानै दा आंनि हाबाखौ सेफायनो नागिरदों रायजोफोर धन्यबाद नोंथांनाव नायखाबायनो जे सन्जिबा जुरिखौ मा बुंलांखो सन्जिबा माखासे खोथा बुंलांबाय जे जुरिया सिगांनिफ्रायनो हाबा जाखानायमोन आं बेखौ मिथियाखैमोन मायाखै होननानै माखासे खोथा बुंलांबाय बेखौ लानानैनो मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बियो जुरिया सन्जिबखौ रिप्लाइ होखादों मैयानि भिडिअ नोंथांमोना नायनो हागोन आं भिडिअखौ जिथु सन्जिबनि जुरिखौ रिप्लाइ होदोंमोन बेखौ एसे लेट जाबाय आपल'ड खालामनाय माखासे जाहोननि थाखाय मानो होनबा बर्थमान बे साननैसो बुहुत अखा हागासिनो अखा हानायनि थाखाय कारेन्टबो गैया माबो गैया एसे प्रब्लेम जागासिनो बेखायनो आं भिडिअफोरखौ बारा आपल'ड खालामनो हायाखै ससियेल मिडियाआव बारा एक्टिभबो थानो हायाखै स' जायो सन्जिब बिथाङाथ' गासिबो फारा बर' लेंगुवेजावनो बुंजोबखाबाय नोंथांमोनाव बुजिजोबखाबाय नङा होमबा बुजियाखैबा जुदि भिडिअखौ स्किप खालामनोबा खनसे थांनानै फिन खेबसेबाव नायफिन होमबा बुजि मोनगोन मोजां आसलथे खोथाया मा स' दायो खोथाया जाबाय दे बिसोर सानैनि गेजेराव बर्थमान दावराव दावसि जागासिनो आरो मा आपडेट फैयो नोंथांमोना आङो जे फारि आपडेट होबाय थागोन ससियेल मिडियाआव टेनसन लानाङा गासिबखौबो मोनगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बेबायदि टपिकखौ आरो खोनासंबावनो लुगैदोंब्ला मा होनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालाम बिदिनो आं नोंथांमोना सन्जिब जुरिमोन बायदिनो जोंनि बर'नि ससियेल मिडियाआव मा सोलिदों बेफोरनि गासैबो आपडेटखौ मोनजोबगोन